खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै दिनैनि गिबि खौराङाव दङ नोंथाङा सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय बाइक बायनो सानदों नामा खम दामावनो आसामाव गोबां जायगायावनो सेकेन्ड हेन्ड बाइकनि डिलारखौ मोननो हागौ आरो खम दामावनो मोजां बाइक मोननो हागौ नाथाय साबधान रायजोफोर सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय गोबां खावनाय बाइकफोरखौ बोखांदों पुलिसआ थांनाय से खावसे बोसोर सिगां मरिगावआव जयन्त देखा मुंनि बाइकआ औगुरियाव गोमादोंमोन गावनि गोमानाय बाइकखौ मोनफिननो थाखाय पुलिसनो एजार होदोंमोनब्लाबो नाथाय पुलिसआ दिहुनना होनो हायाखैमोन जयन्त देखानो थांनाय दान मोनथाम आगोलाव दबकायाव आयेन सिफायनायनि मबाइलाव मोनसे मेसेज फैदोंमोन अब्लासो जयन्त देखाया मोनथिनो मोन्दोंदि बिथांनि बाइकआ दबकायावनो दं होनना बेनि उनावनो साननैनि आगोलाव दबका पुलिसनि नाजानायाव से खावसे बोसोरनि उनाव गावनि गोमानाय बाइकखौ मोनफिनबाय जयन्त देखाया बिथांनि बाइकखौ जिहिरुल इस्लाम मुंनि सुबुङा गंसे सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय बायनानै सालायगासिनो दंमोन इन्टास आली मुंनि सासे सुबुंनि सेकेन्ड हेन्ड बाइक डिलारनिफ्राय जिहिरुल इस्लामा बाइकखौ बायनानै लादोंमोन दबका पुलिसनि संदाननायाव इन्टास आलीनि सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्राय गासै गं 25 सिखाव बाइकफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों होनना मोनथिनो मोन्दों दिনত रास्तार काखते जिमाने देखिब किमानेই দেখা যায় একাংশ সেকেন্ড হেন্ড ডিলাৰে আসলতে তেওঁলোকে বাহৰ পাতি নতুন নতুন দোকান খুলিছে আৰু তাৰ পৰা এটা উমান হৈছে আজিৰ এই কথাটোতে উল্লেখ কৰিছে যে দবকাটো নেকি এনে ধৰণৰ অসাধু ব্যৱসায়ী আৰু আছে গতিকে হিজাই জিলা প্ৰশাসনে নাকি লগাব লাগে বিটিআরनि সিএম प्रमोद बर'आ नबकुमार सरनियाखौ बिसायख'थिखौनो गेलेनो हायाखै बोरै सोरखार दागोन होनना बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों बारग' एमपि नबकुमार सरनियाया ইলেকশনে খেলিব নোৱাৰা হৈছে তেওঁ আৰু কি কৰিব তে আপোনালোকে গম পালে যে জলং আৰ্মি কৰি দিয়া ওলাইছে অৰ্থাৎ প্ৰমোদ বড়ো ইপিপিএল এওঁলোকে চৰকাৰত থকাৰ কাৰণে তেওঁলোকে বাধা দি আছে ইতিমধ্যে আমাৰ হাতত এনেকুৱা তথ্য প্ৰমাণ আছে বহুত জেগাত গৈ কেনে ডিচি পৰ্যন্ত তেওঁলোকে মানা কৰিছে ওদালগুৰিত হওঁ অৱস্থাত তাত নহ'ল জনকলাল মাত্ৰ শিখন দি জনকলাল বাহানা কিন্তু ভিতৰত পলিটিকেলি এই মানুহখিনিক ডিপ্ৰাইভ কৰাৰ কাৰণে এইটো কৰি আছে মই যে আপোনালোকক যে এটা কথা মই জনাইছোঁ যে হৰ্ণীয়াসকলৰ সৰুকত যদি ক্লিয়াৰ হয় তেওঁলোকে ট্ৰাইবেল চাৰ্টিফিকেট যদি পায় মই আপোনালোকৰ জৰিয়তে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এইসকল ন্যস্ত স্বাৰ্থত জড়িত লোকক জনাইছোঁ যে মই কোনো কাৰণে ট্ৰাইবেল বেল বা অসমৰ ট্ৰাইবেল চিটত কোনোদিনে ইলেকশ্যন দেখিলোঁ আজি মই খোলাকৈ আপোনাৰ ওচৰত ঘোষণা কৰিছোঁ যদি নৱহৰণীয়া অন্তৰায় হয় যে নৱহৰণীয়াৰ কাৰণে যদি সেই মানুহখিনি ভিক্টিম হৈছে মই খোলাকৈ কৈছোঁ মই আপোনালোকৰ লগত ট্ৰাইবেল হৈ কোনো কাৰণতে ইয়াত ৰাজনীতি নকৰোঁ আমাৰ হৰণীয়া ছাত্ৰ সন্থাই আফচোস बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिक्रम दैमारिखौ बिक्रमा सोर होनना बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिखौनो सिनायासैब्ला दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं आंमोनबायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारि सारजों मा दं आङो गोदोबो बुंदों आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारि सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ जों समाया सिनायनांगौ आंहा मा दं बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ दुखुआव दङ होनना जों मिथियो आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ जाय हाखरा खोमसि बेयाव रावखौबो सिनायनाय जाया जायखौ बुंदों नोरोग बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों आं बानायनाय खोथा बुङाखै जे बिटिआर एकर्डा लायनो नोरोग आरो बिटिसि एकर्डा सोरगो अब्ला बिथाङा नोरोगाव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया बेनिखायनो आं खावलायदों प्रमोद बड़ो बिथांनि सरकाराव हाग्रामा महिलारिनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया माने खाम्फा बरगयारि सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो प्रमोद बड़ो बिथांनि राजनीतिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमोद बड़ो बिथांनाव नांफैयो खोलानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमोद बड़ोखौ रायज्लाय हरबासो फाइलफ्रा सुयै जायो अब्ला सोर लिडारा दिनै प्रमोद बड़ो बिथांनि राजनीतियाव थांना मोजां खामानि मावनो हानो नंना नङा दा बेनिखायनो बेयाव देयार इज नाथिं जेबो गैया साननैसोनि उनाव प्रमोद बड़ोनि चेहेरायानो जा बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला
थारैनो बिपिएफआ इउपिपिएलजों ज' जाजोबनो थांगासिनो दं नामा? मख'नो गोनांदि आथिखालाव फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां दोलोआनो जेसे हायो गाव गावनि दोलोखौ देरहानांगौनि मिजिंजों गोख्रोङै खामानि मावलांगासिनो दङ। मख'नो गोनांदि आथिखालाव गोबां सुबुंफोरानो इउपिपिएलआवबो जगदान जादों, बिपिएफआवबो जगदान जादों आरो बिजेपिआवबो जगदान जादों। इउपिपिएल राजखान्थियारि दोलोआ बे बारावबो रायजो दानो थाखाय गोबांथार नाजानायजों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिपिएफ राजखान्थियारि दोलोनि थासारिया जोबस्रांलांगोननि लामायाव नामा? जेराव जोङो नुनो मोन्दोंदि बिपिएफनि अफिसाव इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जानायजों लोगोसे बिपिएफनि अफिसखौबो इउपिपिएलनि अफिस खालामबाय आरो फिरफिलाबो बिरहोबाय। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबाव दादगारि हाथिसार प्राइमारि बिपिएफनि अफिसखौ इउपिपिएलनि अफिस खालामबाय। मैया इएम रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव बिपिएफनि मावखुलिखौ इउपिपिएलनि मावखुलि खालामबाय। गोलाव सम नाथाय दिनैहाय इउपिपिएलनि बाहाय फिरफिला बिरहोनाय जाबाय। मा खारननि थाखाय इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनो गोनां जाखो? ओरैनो बिपिएफआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय जिर' जाबाय। ओंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव बिपिएफआ जिर' जाबाय। ओंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै बिपिएफनि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जयेन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहाय लानाय जाबाय। बेरेखा दोलोनिफ्राय बुंदों जे माने इउपिपिएलआव जेसेबां गोरों थाया माने इउपिपिएलआ माने प्रमद बर'आ बाला सायावसो दं होननानै बुङो। हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा, जों अन्थाइयावसो न' लुयो। गतिके जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ। हाग्रामाया जानो थांगासिनो दङ। आं दाखालिबो बुंखांखाबाय, बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रीय दलजों मिटिं जाबावदों। एलायन्स थागोन ना बै दलावहाय हाबजोबहैगोन। गतिके बेखौ मिथिखानानै जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला। जाय मानसिया बालाबारियाव न' लुयो, बालाबारि हायाव न' लुयो, बेफोरबायदि पार्टिनि न'आवहाय रावबो रायजो राजाया थाया। दिनै अन्थाइनि सायाव न' लुग्रा प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआव बयबो ज' जाजाय फैदों आरो लैहोर फैनानै हारि सिबिनो थाखाय खामानि मावो।